सिबिनाय अननायखौ जासिबाय आरो बोहैथि बैसागु रंजालि बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गोजोन आरो मोजां हामलायनायखौ जासिबाय। इसोरा जाहाथे बयखौबो गोजोनै लाखियो, फैबाय थानाय समफोराव बयनिबो जिउआव जाहाथे सुख शान्तिया फैयो, बेखौ आं इसोरनि सेराव आरज गाबबाय। आरो लोगोसे आंखौ नोंथांमोननि बेवहाय नोंथांमोननि बे बिजनियाव फिन हांख्रायनानै लाबोनायनि थाखाय खुंथाय आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जोबोद गोजोननाय मोनदों रायजोफोर नोंथांमोननि बेहाय फिन दिनै फैनो मोननानै, आरो आंखौ जे नोंथांमोना फिन रंजाबावनो थाखाय जयै लिंहरनाय जादों, बेनि थाखाय रायजो नोंथांमोनसिमबो रोजा रोजा साबायखर। आरो आसाफारि बयबो आंजों लोगोसे रंजाफागोन मोसाफागोन रायजोफोर। मा बुंगोन रायजोफोर, गोबां हरबो जाबाय, बांद्राय गोबाव खालामब्ला, आरो कर'नानि जा प्रट'कल हिसाबै बांद्राय हरसिम खालामनो होखायाखै। बे हिसाबै 11टा हरनि 11टानि सिगां प्रग्रामखौ फोजोबगोन, नङाब्ला माने प्रफाखननिफ्राय मोनसे बा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे अर्डार मोनसे लाइन ओंखारदों, बेयावहाय माने फोरमायनाय दङ जे 11टानि बांसिन हरसिम प्रग्राम खालामब्ला आंनि सायाव केस फाइल रेजिस्टार जागोन, बिदि होननानै मोनसे माने अर्डार लाइन ओंखारदों। ओंखायनो नोंथांमोना जेबो गाज्रि मोननाङा, बांद्राय हरसिम खननो हायाब्लाबो उनफ्रावहाय रंजानाय समफोराव रंजागोन जयै। आरो बेयावहाय फंसेबाव आं बाथ्रा बुंनो सानदों, बयबो जाहाथे सोरखारनि जा नेम बादि बेफोरखौ एसे फल' खालामनो नाजादो, बयबो डिसटेन्स मेनटेन खालामदो, आरो बयबो हायोब्ला मास्कखौ लादो। दस्रा बुंनायखौ बाद हो, जों गावबा गावनि देहाखौ जोथोनै लाखिनाया बा गाव सेफटि गावनो गाव माने सेन्सियार जानाया जोंनि गोबां दरखारि। जोङो दिनैनि थाखायल' नङा, जों अराय थांना थानांगोन, नङा होमबा ना, गोजोनै। जायखिजाया खननोसै रायजोफोर, दा बे समाव आङो दोंसे बर'नि लिजेन्ड मेथाइ खनगिरि बिथां सार गेवलां अरुण नार्जारि, बिथां सारनि आङो दोंसे मेथाइ खननो सानदों, आरो बिथांखौ दा बे समाव गैयाब्लाबो आङो मान होदों। Ayo komen dia mas, posto saya sudah udah. আপোনালোকে কিয় পঞ্চাশী কৰি আছে মনিটৰটো? কাইণ্ডলি দিয়কচোন, নিজৰ ভুল ধুনীয়াকৈ মিলাই দিয়ক।